हेलो रानी गाथोनाव खाना जानो फैदों नै खाना रानी गाथोनाव पिकनिक जानो फैदों बिराद गिदिर मानसिफोर फैदों दा थांनो ओंखारफिनबाय जोङो ओइखै थांनो नागिरदों खाना जानो बेसेयाव फानो बेखौ खमलाखौ बेसेयाव फानो बेखौ मेथाइ जादों दखानदारा बैयो दोआ बैयो मा ओंख्रि लाबोनाय ओंख्रिया माबासो आलु जहल ना बिलाथि भिडिअ लानो नागिरदों भिडिअ लादों रानी गाथोननि दखाना ओइ नै ओंखाम जादों दखानदारफ्रा रानी गाथोनाव दखान होग्राफोर बिसोरो बिराद मोजां दखानाव मेथाइ माबा माबि होयो नालाय नै ओंखाम जादों दखानदारा सानैबो दखानदार बै साखैसो दावखोलांबावनो नागिरदों जोङो बैखैजाय गारि सालायनो नागिरबाय गारि साखै दावखोनानै नायबावनो एसे नै लोगो दं सासे मोजां ओरैजाय साखै नायबावगोन जोङो बै साखै दावखोलांबावगोन नायबावनो जायगा बैखै मोजां जायगा दंथारो एसे थांनानै दायो नुगोन रायजोफोर लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम बेल बटनखौ थुना हो गोदान भिडिअ नुबाय थागोन आरो बे सप्तानि गेजेरावनो गोदान फिल्म सर्ट मुभि खालामनो नागिरदों जोङो आं मुंलु सर्ट मुभि कमेडि एक्ट्रिस दं एक्टर दं गासिबो दङ नुबाय थागोन ओइथिं थांनो नागिरदों जोङो नायबाय था चल बडुआ नों बुंबाय थालाय बरिया चल रानी गाथोन बिया रानी गाथोन हम लोग थोड़ा आगे बढ़ते हैं हम लोग उधर में क्या है उधर में तुम नाच रहा है रानी गाथोन पिकनिक सेंटर थोड़ा आगे जाके देखो हम लोग नायनानै ला रानी गाथोन देखते कैसे क्या पता है लड़कियां साइड से सारी पत्थर है
रानी गाथोन वही है रानी गातन। कुछ नजर मिला है कि नहीं दोस्तों? चल बहुत बार देखने को मिलेगा ना आपको, आप लोगों को।